टिमफ्राबो साला गब्लंजोब्बायलै मा खालामबावनोब्रा आंलाय मोनबेसे गब्लंखौ होथेनोलै आंलाय साला सरखाराबो हराब्रा आंनो दा सोरबा नुबाथ' बिराद लासिंसिं जागोनलै आंहा। ओइ फाग्ला दुरा मा मावदों? नुहुराखै मेगना मा मावदों आङो? मोनायाव हरसे थाल्ला उन्दुनो मोनाखै आङो अखा सेरनानै। आया बिदिसो जादों। फाग्ला आंनाव थांनानै उन्दुबानो जायोमोन ना। थांगोन बे हर गेजेराव गिरु बारु। मा एथ' गियोलै नोंलाय धोद थांसै आंहा। थां नोंहाथ' बेफोरबायदि खामानिखौ मावनांखायाना मालाय। नोंजोंबोथ' बारा गोलाव रायलाय जाखायानोसै। ओमफ्राय बे चावमिन दखानाव खामानि मावहैबावगोन नामाब्रा नोंलाय? थांलालै आङो। नोंलाय नों थांगोन? फाग्ला थांला आंथ' थांखाथारा। आं गणेश बाबानाव फ्रियावसो फैसा बिबाय माबायदि खस्थ'सो होबाय आंखौ थोद। ओरैनोबा खुनु मथेसो खारखोमाबोनो हादों आरो जों मास मोनसे मावनायखौ सेलारिबो होजागौमोनलै मा जानायावनो दानजोबखोब्रा बेलाय। औलै एफा दाम मोनना जों जानाय बुस्थुफ्रा। थांनो होननाया दाबो रायलायबाय थाबाय थांदो। हे होखारहरबालायदोंसोलै बेटाया। थांसै आदाया। सान्दुंथारलै बोथोराबो खामलाबजोब्बाय। आयौ मा देन्जार हिनजाव फैखोलै कार सालायलायनाय मानसियाबो साइसथारब्रा आंखौ नुहुरबा थैबायलै आंबा सिं फाग्ला दिनैसो थिंसेयाव थानांगौना आंबो धोद साला। आयौ बे आयंमोननि न'आबा अबेखैमोनथाय लामायावबो सासे मानसि गैया माथो। ए ओइनै गोजौआव सासे मानसि दं र' बेनावनो सोंहरनोसै आं। ओइ आदा बे आयं बारि माहाजोननि न'आ बबेखैहाय? मा बारि माहाजोनलै बेला? ए बिराद गोलाव बारि दं बे आयंनाव बेखायनो बारि आयं होननानै बुङो जों। ए बिसिनि न'आथ' मा जाखो आदा बिसिनि न'आ मा जाखो? ए न'आथ' दं नाथाय आं दोनलांनांगोनथ' नोंखौ। दोनलांजागोन दे गाहायाव फै नोङो। मा नाम नोंनिया? आंनि नामा मिस्टार दुरा बर'लै। हाब आदानि नामा मोजांथार खोनाफेरि नाम। बिनानावनियालाय माथो नामलै? आंनि मुङा मिस अनसुलि गावदां बर' आदा। मा एथ' गोलावलै नोंनि नामालाय? अनसुलि दोनबाय गावदांखौलाय मानो दोनफादेरख'? आंनि आबौ दोननाय नामसोहाय बियो। फैदो ओंखारबोदो दोनलांदो आंखौ। र' ओंखारनोसै र'। साला खामानि जासिगोन बायदि मोनबाय दे आंनावलाय। बे न'आ नोंसिनि नामा दुरा? बेथ' ओरैनो आं जिरायफैग्रा न'सोलै। ए आदामोनहा जिरायफैग्रा न'बो दंलायो? दङलै दङ। थ' दोनलांसै आं। नोंनि आयंखौ दुम्फा माहाजोनसो होनोलै जोङो। ए जफैखाबायबो? औ जखाबाय आङो। गारिया नोंनि ना जारौ? औ आंनिनो। थ' सालायदो थ'। दानाथ' नोमायनि न'आव सफैबायलै आं थांनोसै खोमा दे। र'दो आयंआ ओंखारबोथोंसै दसे थाथ'दो। थानो हानाय नङालै आङो दा बोरैया सिनायबाय सिखाव बुंगारगोन आंखौ। ओइ आयं मोनफैबायमोन आङो नै। ए मोनफैबाय? औ आयं मोनफैबाय। हा मानोथो एफा गोबाव जानाय? आं नोंसिनि न'खौ आन्दायदोंमोन आयं। सोरथो दोनफैखो? ओइ नैयाथो खाथियाव नुहुराखै नोंसिनि गामिनिनो माथो। आया बेथ' सिखाव सेरेबसो। बोरायनि मेगना देन्जारथारलै सिनायथारबाय आंखौ साला। ओइ थांनोसैलै नानि आङो थांसै बाय बाय। ओइ जि थाब थांगारबायहाय आदायाबो। फैदो न' सिङाव आयं। खनसे लोगो हमबावनांगोनहाय बे आदाखौ। आदानि खामानि मावनायखौ नुनानै जि फसायबायहाय आङो। बिराद खस्थ' खालामो खोमा। न'आव थांनायनि सिगां खनसे लोगो हमलांथारगोन आं बे आदाखौ।